आङो दा भाबि कैंडिडेट 9 नं बनगाव समस्तिनि दा जोंहा गोजौ लेभेलनिफ्राय हाई कमान्डनिफ्राय बिथोन दङ प्राइमारि लेभेल बुथ लेभेल जोंनि वार्कारफोरजों लोगोसे रायजो राजाजों जोंनि फैबाय थानाय सेप्टेम्बर मासनि जानो गोनां इलेक्शननि सोमोन्दै रायजो राजाफोरजों सावरायहैनांगौ बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै मोननै जायगायाव जोङो बे मिटिंखौ खालामनाय जादों खूब मोजां मोननैयावबो मोजां रेसपन्स रायजो राजाफ्राबो बिपिएफखौ मोजां मोननानै स्पेशली जोंनि मानगोनां आगोलनि बारग' चिफ हाग्रामा महलारि सारखौ सापर्ट खालामनानै लैहोर लैहोर फैदों आरो बेखौ नुनानै आंबो खूब गोजोनदों दिनै बनगाव 9 नं समस्तिनि सासे बिजाथि आरो दरखास्त होग्रा हिसाबै आंहाबो मोनसे कन्फिडेन्ट फैदों जोङो बे बाराव देरहागोनखौनो नुदों निश्चय जोङो गोबां भटनि गेजेराव देरहागोनबो आरो 9 नं बनगाव समस्तिनि सिङाव 13टा प्राइमारि दङ बेनि गेजेराव दिनैसिम 6टा प्राइमारि कमप्लिट जाबाय आरो 7टा प्राइमारि दंबावो जोंहा शेड्यूल खालामनानै होदों जोंनि मानगोनां ब्लक लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना बे हिसाबै 12 तारिखसिम बे रोखोमनि प्राइमारि गिदिंनाया जोबहैगोन फैगौ बिसायख'थिनि थाखाय प्राइमारि गिदिंनानै जिनाखि जों मोनदों रायजो राजानि फिडबेक मोनदों बेखौ नायोब्ला एकदम पजिटिव आरो बयबो हाग्रामा सारखौनो लुबैफिनदों जायनि थाखाय जों जेसेबांनाखि जनसंख्या फैगोन जोंनि मेलाव बेनि 3 गुन 4 गुन फैनानै जोंनि मेल मिटिंखौ खोनासंफैदों आरो गोबां रायजो राजाजों सावरायनानै मिथिदों बिथांमोना बे बाराव दानि सोलिबाय थानाय सरकारखौ सोलायनानै हाग्रामा सारखौनो आरोबाव खेबसे डेभेलपमेन्टनि जौगाखांनायनि खामानिखौ मावनो लाबोफिनगोन बे एकदम रोखा बे साइडनिफ्राय आङो पजिटिभ जथेस्थ' जोङो गोबां भट लानानै बा गोबां समस्तियाव देरहानानै हाग्रामा सारानो बा बिपिएफ दलआनो बे बाराव रायजोखौ बा बिटिसिखौ खुंफिननो हागोन बेथ' डेम'क्रेटिक कान्ट्रि बयहाबो राइट्स दङ निश्चय बिथांमोनहाबो माबा मोनसे अंक दं बे हिसाबै एजेन्डा थागोन गावसोरनि एजेन्डा खिन्थु जोंनि गेजेराव एथ'ग्राब एफेक्ट गोलैनाय नङा नो डाउट एफा एनै जोंनि बे माखासे भटारफोरखौ एसे एफा एनै दिगदार होनो हागौ खिन्थु बिसोरनि जेनाखि राजनैतिक पार्टी बेयो बिपिएफनि फारसे जेबो एफेक्ट होनाय नङा दस्रा पार्टियाव एफेक्ट होयोना आं मिथिया खिन्थु 100% बे बिपिएफनि फारसे जेबो एफेक्ट जाया